morning guys. Nay bread banai ding dang daya. Bread ni jingna nei beku monjaगोन सानाव नोमबाजै बानायगोन. सा एसे फुदुंदों दा. ओमफ्राय नानियाबो सिखारबाय. नानि say good morning. तुम्हारा डॉइट दिखा. Oh wow, very nice, beautiful. Say good morning. एखनबा ब्रेडखौ बाटाराव सानस्रि होबासो गोथाव मोनजायो. गाजा मारिखायो एखनबा जायाबो फ्रामाबो. ब्रेडा रेडि जाबाय, गाइखेराबो दुंबाय, साहायाबो रेडि. लंसे दे. वाव, ये इनू का फोन है. ये कौन है? इनू. नोंथाङा जुदि मोनसे खामानि लादोंबा बेखौ फोजोबनो नाजा, गेजेराव दाहगार. क्रेडिटआ बेनावनो थाङो जाय खामानिखौ फोजोबो, नङाखि जाय खामानिखौ गेजेराव हगारो. With that said, good morning everyone. Welcome back to the channel. आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ. नै ब्रेकफास्ट मोनजाबाय दिनैबो. Good morning. नानिया नै बेरेफुंजानि फन. मैयानिफ्राय बिराद गरम जागासिनोलै बोथोरा. मा जादोंथाय हाव का. ओमफ्राय दिनै नानिनि क्लासबो दङ. ओमफ्राय आंहाथ' दिनै एकदम खामानि बुधबार टाउन हलबो दं मोनसे 5:30 दे दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि होमबालाय नोंथांमोनहा नायलांदो दे. गुड मॉर्निंग बोलो. इधर देख के बोलो ऊपर. रागा जोंदों. For food and clothes and shelter and all the rest is there. Thank you, loving God. For this day now begun. We Our actions. are our actions. We pleasing We are appreciating to you and everyone. to you and everyone. नानिना क्लासा स्टार्ट जाबाय. ओमफ्राय जोंना लकडाउनाबो जोब्बाय दिनैनिफ्राय. खिन्थु लामायाव बिराद खम मानसिफोर नुनो मोन्दों दामानि. मोजां खोथा. मानसिफोरा ससियेल डिस्टेन्सिंखौ फालिदों. जोब्बायलै नानिना क्लासा. हारलांथारबाय आसोला. खर' सादोंलै दिनै मा खालामगोनथाय अफिसा बोरै खालामबावनांगौ. नायगोन क्लास जोबग्रोमोना गेलेनो. अके. दखानखौ खुलिदिनि दे दिनै. जोंना बेनो दखाना. इनु बेखौ मा बुङो? दखान. बोलो दखान. Dukan. नोमबाजिया फुंनिफ्रायनो अफिसाव मालाय मिटिं जागासिनो. डिसिप्लिन मोनसे लानांसिगोनलै नङाबा दिनै हानाय नंला. एकदम खर'आ गावजोबखानाय बायदि मोनखाबाय. उफाय गैया एखनबा बिदिनो मुलि लानांगौ. दिनै गोलावथारलै जोंना खामानियानो खामानि. आज तो चना है नहीं? चना है. चना बॉईल हो गया? चना, रोटी, सैलेड, छाछ. That's the food today. अभी जल्दी से हेल्प करोगे तो फटाफट हो गया. मेरा पूरा काम होने के बाद आके पूछेगा क्या करूँ तो मेरे पास कुछ भी नहीं होगा. Do ginger garlic फटाफट and cut the प्याज. ओके. इनो क्या खा रही है? Gold chips. गोल चिप्स. ज़्यादा नहीं खाना. हाफ रखना. ठीक है? Don't finish it. मम्मी का कॉल है. अभी थोड़ी देर खेलो फिर खाएंगे. ठीक. सारिता नङाबा ओंखाम मोनजानाय नंला. मिटिंआनो मिटिं. खर'बो सागासिनो. आलालै. नायगोन नानिया माबायदि जागासिनो. चलो अपने आप खाओ. मिटिं खालामै जानोसै. उफाय गैया बेबायदिनो. नङाबा ओंखाम मोनजानाय नङा दिनै आंहा. मिटिं जागासिनो. चलो खा लो भाई. ओमफ्राय दिनै जोंना जाहैबाय चना. नै बेफोरनो. ओमफ्राय रोटी. देलै जागोन दिनै गाज्रि जामोनसै लोगोफोर. औ नै आसोलाबो नेगासिनो माने. एसे रेस्ट खालामसैलै नङाबा दिनै जानाय नंला दिना. एसे दसे
15 minutes. नायगोन नानिया दिनै उन्दुआसैबा माया जों गेलेगासिनो ओमफ्राय आंना मिटिंआ स्टार्ट जाबाय दिननि लास्ट मिटिं ओमफ्राय दिनै हालालै देहाया बोरैबा मोनथारबाय एसे रेस्ट लानांसिगोन मीटिंग फोजोबगोन दिनै दे लोगो मोनफिनगोन मेहेर खेलो पापा का मीटिंग है अभी हाँ बच्चा सा बनेगा सा फाइनली जब पहले टाउन हॉल ओमफ्राय दिनैनि दखानखौ बावनो बन्द खालामनाय जासिगोन आं दिनै हानाय नंला बिदिनो एखनबा देहा गाज्रिबाथाय थाब बन्द खालामनांगौ आरो मिटिंफ्राबो ओरैबायदि इम्पर्टेन्ट जायो बेबायदि दिनाव नों स्किप खालामनो हाया खिन्थु जोब्बाय दिनै आरो खालामला खामानि दिनै जाबाय दिनैनि थाखाय नानियाबो गावबो रायलायनो एसे अय्यो क्या कर रही हो ओह सुपर दस अच्छा के सुधा क्या रेडी हो गया वेरी गुड हाई फाइव पापा ताना करने जाएगा ओके चिकली होता है चिकली नहीं मम्मी ने भगा दिया वो अंदर चला गया ले खबर ऐसे फ्रेश आदि नहीं फाइनली फ्रेश जानानै एसे देहाखौ मोजां मोनबायलै ओमफ्राय नानि मोनखुनायनि मफाय मा गेलेगासिनो दिनै अफिसनि खामानिखौथ' बन्द खालामखाबाय आं बिलोगो सानैजों गेलेगासिनो ऐसे नहीं बोलते चलो खेलो ओमफ्राय गोबाङानो कमेन्ट्स खालामनानै एखे क्वेश्चन्सखौनो बारे बारे सोंहरबाय थायो नोंथांमोनहानो मोनसे सल्युशन आं मोननै मोनथामसो Q&A भिडिअ खालामनानै दोनदों आंनि चेनेलाव नोंथांमोनहा बेखौ नायबानो नोंसिनि क्वेश्चन्सफोरनि आन्सारखौ बाव मोननो हागौ एसे नारिखल लोंसै एसे देहाखौ मोजां मोनबाय खोमा ओमफ्राय बाजिया नै दिनैनि ओंखाम संनो नागिरबाय आज क्या है पोंगल दिनै एकदम पोंगलाबो खिचडी बादियानो दैले दालिजों बानायो नै बे दालिजों नानियाबो गावखौ भिडिअ लानोनो रेसिपीखौ खोनासंदो This is चावल and मूंग दाल 1 cup rice half cup मूंग दाल घी काजू जिंजर प्लस ब्लैक पेपर ओके एंड हींग ठीक है सिंपल है इसको धो के रख दिया है अभी कुकर में सीधा कुकर में पकाना है तो कुकर में हम घी डालेंगे घी डालने के बाद डालो जीरा डालने के बाद थोड़ा काजू और काजू डालने के बाद थोड़ा हींग और देन यू हैव जिंजर एंड पेपर ये सब डालने के बाद थोड़ा सा हल्दी भी डाल सकते हो फिर नमक एंड देन इसको भी ऐड कर दो कुकर में जब सब पक जाए कुकर बंद कर दो पानी जितना दाल चावल बनाते हैं ना उससे थोड़ा सा ज़्यादा डाल दो पानी नारियल डाल सकते हो है तो हमारे पास नारियल है नहीं इसलिए हम नहीं डाल रहे 2 सीटी लो गीला चाहिए तो पानी और डाल सकते हो बाद में होने के बाद हार्ड चाहिए तो वैसे ही खा सकते हो डन दहायनि एसे चाना दं ओमफ्राय दहीजों जानोसै दे हाउ इज पोंगल नाइस बिजिथार आसोला फन नायनायाव बेबी बनोगे मैं कुछ ऑर्डर करूंगी आप बेबी के लिए ठीक है What do you want? Come again. Okay, who wants you? What do you want now? Chops? Yes He wants chops. What do you want? I want chocolates Else you want chocolates? Yes I want chocolates Oh, he wants chocolates. And what do you want? and I want Chocolate. ice cream Ice cream? Okay. You want ice cream? And what do you want? and chocofills Chocofills? You want chocofills? okay What do you want? that's it Meher my stomach is full chocos chocos yes last item chocos Okay, you want chocolates? He wants chocolates. What else you want? that's about it Meher thank you so much here's the money आंनाव सासे बिथांनिफ्राय कमेन्ट फैदोंमोन लननि बिसयै कि बिथाङा मोनसे बेंकआव लन एप्लाइ खालामदों ओमफ्राय बे लननि नामावनो बिथाङा 70 to 80,000 एज अ प्रसेसिं फी होदों दासिम जेला बेबायदि फैसा बियो होमबा नोंथांमोनहा बुजिखानांगौ कि
बियो फ्रड केससो एजेन्टआ थगायदों जानो हागौ नोंथांखौ खिन्थु बेंकआ मालाबाबो बेबायदि फैसा दाबिया लननि थाखाय मोनसे बेंकआव जुदि नोंथाङा लन एप्लाइ खालामबायोबा नोंनाव मेक्सिमाम बिसोर फी चार्ज खालामगोन प्रसेसिं फी बेबो 10,000 जागोन नङाबा 0.5% अफ योर लोन whichever is higher or lesser बेखौ बेंकआ डिसाइड खालामो खिन्थु बिनि अनगायै जेबो फी कालेक्ट खालामा मोनसे बेंकआ मोनसे लनखौ पास खालामनो थाखाय जुदि नोंथाङा सोरबा एजेन्टनो बेबायदि फैसा होफ्लांबायदोंबा बेयो पियर केस अफ फ्रड बे एजेन्टआ नोंखौ थगायदों नोंथांमोननि लकालिटियाव पुलिस स्टेशन दं कन्ज्युमार कर्ट थागोन बिसोर मोननै जायगायाव नोंथाङा कमप्लेन खालामनो हागोन बे एजेन्टनि नामाव नङाबा बेंकनि नामाव मोनसे बेंकआ 70-80,000 मालाबाबो लाया मोनसे लन पास खालामनो थाखाय नोंथाङा बेखौ एकदम गोसोआव लाखि बे मोनसे पियर केस अफ फ्रड नोंथाङा गोख्रैनो बेखौ एक्शन ला ओमफ्राय नोंसिनि लकेलिटिनि पुलिस थानायाव नङाबा कन्ज्युमार कर्टआव थाबैनो कमप्लेन खालाम जाय एग्जिकिउटिभ नोंनिफ्राय बेबायदि फैसा लादों Hello everyone, welcome. Goodbye bye everyone. Bye bye everyone. Yes, I feel. X-name? Okay. Bye bye. टाइमा नुबाय 10ता जाबाय हरनि 10ता नोमबाजैना दाबो कल जागासिनो बेसारा मेंथारबाय देले लोगोफोर दिनै भिडिअखौ बावनो एन्ड खालामनाय जासिगोन नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव until the next one take care